Ini tam ni bagai no reli kena nak. जों दिनै रायलायखानो नांखा जों गय पत्रिकायाव मानखा दिनै बৈष्णव कल'नि जाय खोज कल'नियाव बलं बिराद बलं जागा मायं जागा आगि कल'नि दंमानि मानसियानो कल'नि दंमानि अ कल'नि सारि थांगा मायं जालाबाय आबो दिनै तिब्रासारनि जागा अरा तो ताई वासरनि जागा करिबले तिब्रासारनि जागा दाबो तामो प्रबुन खायगा ब्ल सरकार प्रबुन खायगा तामो जागा सेगै जागा तेचार कैम्प खलायै बंनि बरनो त दानानि हिनका मायंनो त दानांका करायनो त दानांका तामो प्रबुन बनावै ताबो तेचार कैम्प आ बस्त कलेनुवा हेड क्वार्टर थांनानै ने बर काचा सिद्धांत नालाय कापो कोनजिपिया आबो कुबै हिने जों वानथुगो जों आ तेचार कैम्प न जों आसुग्रिया आबो खाचिनि भबिष्यत बरक दिने बारिवो हा बारिया ओ हा बारिया ओ हा ngachini भबिष्यत दिने बोसा बोतै दिने बसक दिने बुयं बंनि भबिष्यत दंगो म बिराद हा कतर फायुङो जों तेचार कैम्प आसुरिखाय दिने बेलाय बिपद दंनाय बोरै सेरायनि बिपद दंनाय जों आरो था बलं कंसाबो आरो न साखा मुया कंसाबो जों आरो न फायखा बल तानाबो जों आरो न तानखा दिने ओ बलंनो जुदि बरक हात थायखिखाय दिनै बोरै सेराय दंनानि कस दंनाय जों ताबु मकलबाय नुगै दंगो जेखेने थाङाखै टाउन बदर थाङाखै बोरै सेरायनो रेप खाय बथारमानि ए तो द्रुप न जों ओ बरसम कल'नि वा जों जुदि तेचार कैम्प दिखाय दिनै बोरै सेराय रक यगलाक दिनै बोरै सेराय रक अत्याचार खायजानाय रेप खायजानाय आतिनि बागै जों मानिया जों अरा कैम्प लिया दरगार नांखाय जों जानलिनाय थैलिनाय जों तब जों कैम्प नांगिया जों अरा कैम्प थानांगिया बलंग तामनि कैम्प सामनि बागै कैम्प ना उग्रुप बादि ना बलंग बरक ना मायुं मोसा ना किदु जों अरा कैम्प मिनानि जों आबन बागै जों मानिया सरकार नाखाय जों ताइब आन्दोलन कथर खायना ब्लक जुदि मानिया हांखाय जों रिकुया सरकार थाने जेरा सरकार मानि ना थं ओ बलंग कैम्प तारिथौ जों कैम्प नांगिया जों ओ बस्तम कल'नि खोज कल'नि ओ बलंग जों कैम्प नांगिया Ini gram gonjo, ini tipasa wancak belum, kem tunggu, jaga kem tunggu, centam nih boston koloni ini edisi place apa, ini sini dari jaga, jeng apa nau diwui mania, jeng torakan nakai, jangan nai, torakan nakai jeng lorai makai nai, jeng joto jantong sak jeng berai cerai, hosrai mati salai nai. Ini orang je hukum lagi semua tu hukum lagi mana? Oh jaga bawa parti apa kuno BM IPF ini saya mana dah na bawa. Nah, jengora CPM IPF BJP ini jeng mo lorai kaya mo ha CPM BJP ini ya mo jadi bukan para jodoh ni bukan para ni bagno mo ha mo kem jeng kagai CPM ni botong nai Kongres ni botong nai IPF ni botong nai jeng mo phai makai CPM mo phai ka Kongres ba phayo BJP ba phayo song tumo jodoh no ringgoi mo ha rok khamai ni bagai tamo CPM tamo jadi mo parti mo kuno parti kana dia jadi mo ni mong gai di prasa bukan para ni ha chai jana nai tong ka सरकार बाय जों आबोनि बागै जों जतने मिलेवै जों दिनै बे कमिसन बाबे जों फिलिखौ फायो जों अनेक हातला सफायजाक जों अनेक हाकसालिनिफ्राय नमन्दै दङ उत्तर महारानि दङ दिनै कल्याणपुर दिनै गिलातले जों गोबां जायगानि जों दिनै अरम बे कमिसन खाना बागै जों मा फायका जों बायद बांखा दिनै हा सेकजानांनि तहा देया जारो बियाम दिवै सरकार जेबाबे बिदिखौ प्रबन खालाय तहा जों साइनैया जों आबोनि बागैनो जों ओकेम आतुरिया जों नांगिया Terus kami selalu bahaya sebenarnya jadi dia setiap masuk ini nih kami tahu. जों जुद्ध मा नांनाय जबा मा खायनाय जों थै मारिनाय नाखाय थैनाय थैनांगौ जों मा थैनाय जों खा बाक्सा ना नांनाय दिनै बर' खा बाक्सा खा थांनांनाय दिनै ताखक ताइ बुकुक नां गक गोजानाय म सोबाय इंगिया म सोबाय इंगलाक जों म जों ताबक जों बर' जों सिग्रो हिमा हायचे बर' म कक न दिनै म जे बिग कमिसन खाय मानो बर' मानिया हायजेंनो जों लामा फायब्र आदार कासंसुना कासय दंगो जों ताबो दिनै खलायका बिराय जखौ कल समनिवा दासुरा दखल कासगो जोंनो कासगो कासगांखाय ताबो दिनै खलायका ब्लक जाखा
yakan pamni boy ka soka borok rukok go जों rukok liya जों rukok gembra rukok mana जों maria जों mori phayo आदिखाना जों अ केम जुदि तांना गाका जों हरि नाय जों हरि लायना पास लाख थाखाय बोरै चलाय थाखाय जों हरि नाय borok पुलिस बाय खायनाय borok तो पुलिस प्रशासन तै खायनाय borok तो हायनो खायगला बले पुलिस प्रशासन तै खायनाय बले जों आबुना बबो खंना नांनाय जों खिदियाना नांनाय जों साव सिंना नांनाय जों थैनाथ' सावजा थैजिनाय न जों हायसे कमरै दंखा कमर नाय न जों आबुनि बागैनो जों जान फान मारिस लायसिनाय थै बाकुवा गासिनाय जों तो मरो खा खायनानै जत' पारे जों सचेतन चेष्टा मा खायनाय आं साधारन borok bol फाजा जाव आं कुनु खाबो खाया ताकु बाकु नाले खापरा ना कुनु आं bol फाजा जाव Pagkam आं उत्तर महारानीपुर ये जे जगह ये सत्य मासो गना नि जेवान सलाय जमान अब के बक काबि abo kai boston colony boston edisi place नरो अब निया हलो हापां दं खाने कोनो कोइ मुलाय दि hapa hono जों कय मंगलाय नने म हठात काय म डिसिजन को हठात काय खाय मन borok खवै खायो चिको खाय चिको खाय खाय काय ते ताता बुलाय म borok थां मानु खा गाड़ी बारी बाके थांलायो आइ पुलिस का सारथिलां थालाय का बयबो काम खायनाय र खादो खायनाय र मतो खायनाय र लुका आं ता सालायका होना लायका गाबे आजिका तो खापिया को आबो तो जिन मतो खापिया को जों खवै जों borok खायनाय नाय तो खा गाय जों जों ता नाका आं हादा जों होना लायका हाय बररो खामा खालायनाय मन मारो को गायनाय आहाय गले सामु सालाया को फारि बुरि चले मा खलायथिनाय जों हायचा हामना करे चिन्ति बासा कमाय तो खा हा कमाय तो खा जों मनले र खामा खायथिनाय चिनो बलं क्वाट तो मानो जों